So hey guys, welcome to back my YouTube channel again. So guys, दिनै माने गोबाव समनि उनावहाय नोंथांमोननि सेरावहाय माने दिनै आङो सुपार बाइक लानानै नोंथांमोननि सेरावहाय खावब्ला सिबला नुजाफैलायबाय आरो गाइस. So माने आं नोंथांमोनखौहाय माने भिडिअ लाबोगोन होनबाय थायोमोन आरो गाइस. So माने गोबाव सम जाबायमोन आरो भिडिअखौनो लाबोनो हायाखैमोन. बेनिफ्राय आं दङ निथिं ब्र. बेनिफ्राय जोङो दायो एसे सानडेनि राइड खालामनो थांनो नामायदों. बहा थांगोन बहा मागोन आरो बेखौहाय जोङो दायो बुंथ'नो हाला आरोना. So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुखागोन जों दायो बहा थांगोन बहा मागोन. जों दायो एसे भिट'रिया जायगायाव दंफैयो आरोना, बिराद भिट'रिया जायगायाव दंफैयो आरोना, जों नै बिथिंजाय दङ. ओमफ्राय नोंथांमोनखौहाय दायो आङो फंनैसो खोथा बुंगोन. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना गाइस. स' दायो जोङो माने एसे सानडे नालाय मा खालामनो आरोना, बिराद बरिं. बेनिखायनो माने एसे बेरायनो होननानैबो फैबाय. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था. स' गाइस दिनै माने आङो बे भिडिअखौहाय मानि थाखाय लाबोदों नोंथांमोना निस्सय मिथिखादों आरोना. स' आङो माने भिडिअखौहाय मानि थाखाय लाबोनो हायाखैमोन, मा प्रब्लेममोन, बेखौहाय आं नोंथांमोननो शेयार खालामनो बे भिडिअखौहाय दिनै लाबोदों आरोना गाइस. ओमफ्राय आङो नेक्स्टआव माने भिडिअखौहाय नोंथांमोना एसे राइडनि भिडिअ लाबोगोन आरोना. स' आङो नेक्स्टआव माने मट' ब्लग बानायनो नामायदों. स' आरो आंनिया गोबां लोगोफोराहाय बुंदों आरोना. स' नोङो मानो माने बर' लेंगुवेजजोंल' भिडिअखौ बानायबाय थायो होननानै बुंदों आरोना. स' आंनि माने एसामिस लोगोफोरा माने मा थुंथुं थांथां बुखिबाय थायो होननानै गोबाङानो कमप्लेन होदों आरो आंखौ दा. स' आङो नोंथांमोननो माने दायो एसामिसावबो भिडिअ लाबोगोन आरोना. एबारे एसामिस भिडिअ लाबोबाबो आङो मट' ब्लग भिडिअ लाबोगोन आरोना. स' नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरोना गाइस. ओमफ्राय आंनि चेनेलाथ' 1K साबसक्राइबार कमप्लिट जाबाय आरोना गाइस. स' नोंथांमोनखौहाय आङो आंनिफ्राय साबायखर बावहरो. थेंक इउ स' माच अल गाइस. स' बिदिनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरो आंनो दा. बेफोरबायदिनो माने सापर्ट होबाय थायोब्ला निस्सय आंबो सानसे नोंथांमोननि सेरावहाय माने मोजां भिडिअखौहाय लाबोबाय थानो हागोन आरोना गाइस. नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरोना, अनलि नोंथांमोननि सापर्ट नांगौ गाइस. जों दायो माने थावखौहाय सोग्रोनानै लानो ना आरो गाइस. बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था. जों दायो माने थाव एसे सोग्रोनानै लानो आरोना. बेनिफ्राय नोंथांमोनजोंहाय आरो दसे रायज्लायबावगोन. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थारना ओरैबायदि दुंगावबाय आरोना जोंनि गारिया, ओरैबायदि डेन्जारसोना आरो गारिया. स' गाइस जों दायो माने थावखौहाय सोनानै लाबाय आरोना. स' जों दायो थावखौहाय सोखांबाय. सोनानै जों दायो एसे माने हायार सेकेन्डारि एग्जामनि माने पार्टि दं आरोना गामियावहाय. बेयावहाय जोङो एसे एन्ट्रि जाहैलायनोसै आरोना गाइस. स' माने आं नोंथांमोननो माने भिडिअखौ लाबोगोन होनबाय थायो, खिन्थु आङो भिडिअखौहाय लाबोनो हायाखै आरोना गाइस. मानो थाखाय लाबोनो हायाखै आं नोंथांमोनखौहाय दायो खोन्थागोन. स' माने आङो भिडिअखौ माने मानो थाखाय लाबोनो हायाखै, माने आं बै साननैसो बिराद बिजि आरोना गाइस, बिराद बिजि. बेनिफ्राय मानो थाखाय बिजि आङो नोंथांमोनखौहाय माने खोन्थागोन. स' आङो माने दायो माने न'आवहाय जोंहा माने एसे आबाद खालामदों आरोना. बेयावनो नांसाबनानै थानो गोनां जादों. नांसाबनानै थायाबाबो जाया आरोना गाइस. स' मैगं खेथियावहाय बिराद मानसि थाबाय थानांगौ आरोना, बिराद मानसि थाबाय थानांगौ. बेनिफ्राय आङो माने मोननैसो मैगं थाइगं खेथि खालामदों. मा मैगं खेथि खालामदों नोंथांमोना जुदि नायनो गोसो दङब्ला नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो ना मा होनो गाइस. स' जोङो दायो एसे माने एसे ओंखारनोसै आरोना, रेस्ट लानोसै. बिराद गोबावबो सलायबाय बाइक. जोङो दायो एसे नैयावहाय ओंखारबाय आरोना. बेयो माने भेरगावनि बागान आरोना गाइस. बिथिंबो बागान आरोना. बेनिफ्राय दायो जोङो मोननै साइडआवबो बागानानो दं आरोना बेयावहाय. बेनिफ्राय स' गाइस आङो नोंथांमोनखौहाय मैगं थाइगंनि एसे खोथा बुंदोंमोन आरोना. स' जायफ्रानिखि मैगं थाइगं जुदि गायनो गोसो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर मा मैगंखौहाय गायगोन नोंथांमोना. बेनिफ्राय आरो माबायदियै गायनांगौ, माबायदि हासार होनांगौ, बेखौहाय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय माने भिडिअ लाबोगोन आरोना गाइस. स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर मैगं थाइगंनि जुदि खेथि खालामनो गोसो दङब्ला माने कमेन्टआव खोन्थाहरबानो आङो नोंथांमोननि सेरावहाय माने भिडिअखौ लाबोगोन आरोना. स' आङो सानो आरोना बैफोर खेथिनि बागै मा भिडिअ लाबोगोन होननानै. स' नोंथांमोना जुदि मावनो इन्टारेस्टेड दङब्ला माने भिडिअखौहाय लाबोनो हागोन आरो आंना गाइस. ओमफ्राय आङो दाख्लैफोर माने फ्रि दङमोन आरोना. फ्रि थानायावहाय माने एसे बेरायगोन नंदोंमोन. बिराद बोथोराबो बिराद गरम नालाय, बेनिखायनो माने बरफबो थांनाय जायासै आरोना गाइस. बेनिफ्राय बैसानिफ्राय एसे माने बोथोरा मोजां खालामबाथाय मोनसे राइड खालामगोन आरो, लं राइड खालामगोन. बेयावहाय नोंथांमोना सापर्ट होनांगोन. स' जोङो दायो माने बे भेरगाव टि एस्टेटनिफ्रायहाय जोङो एसे आवगायनोसै आरोना. बेनिफ्रायहाय दिनै सानडे नालाय मा खालामगोन आरो, न'आवबो बिराद बरिंखा आरोना, न'आवबो गरमखाय. बेनिखायनो जों बेयावहाय बार जानो होननानै ओंखारबोबाय आरोना गाइस. स' जोङो दायो थांनोसै. नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना भिडिअखौहाय. बेथिंजाय जोंनिया जोङो ब्र'आहाय जोंना दायो माने गारिखौहाय सालायगोन आरोना. बिराद हेभि सालायखायो जोंना नै प्र' राइडारसो बेबो. बेनिफ्राय नै बिथिंजाय प्र' राइडार बिराद माने हेलमेट सेलमेट गाननानै माउन्ट लगायनायखौ फुरा फिटिं खालामनानै लादों आरोना बियो। नै जोंनिया सुगा बाइकआ
माने धुमिया जाजोब्बाय आरो ना गाइस धुमिया जाजोब्बाय जोंनिया थाखायनो माने भिडिअफोरखौहाय लाबोनो हायाखै आरो ना ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं दुंदों आरो ना बै साननिजा माने ओंखारनो हाया आरो ना बाहेरावहाय स' नोंथांमोना जुदि माने सापर्ट होबाय थायोब्ला बै साननैसो गेजेरावनो आं मोनसे लं राइड खालामनो नागिरदों आरो ना गाइस स' नोंथांमोना जुदि सापर्ट होबाय थायोब्ला निस्सय आं बे लं राइडआवहाय माने आगान होगोन आरो ना गाइस स' नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरो ना गाइस नोंथांमोननि सापर्ट नांगौ नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लानो गासैबो जागोन आरो ना गाइस बाइकखौनो स्टार्ट खालामनो हाला आरो जोंना मा प्रब्लेम जाखो जोंना जेबो मोनथिला आरो ना गाइस स' दायो जोंना नै ब्र'आहाय माने स्टार्टखौहाय होनो नामायदों आरो ना स' बे हागोन ना हाया मोनथिला आरो ना मा प्रब्लेम जाखो जों बेखौहाय दायो जेबो मोनथिला आरो ना लागाव जायासो जाया आरो ना बिराद माने जोंना सुपार बाइकआ एसे सानदेनि ओंखारबोबाय लाखियानो हामा आरो ना जोंहा मा जागोन जोंबो दिनै लान्दाफोरखौसो खालामगोन बायदि मोनबाय आरो आंना गाइस स' दा बैसोआनो जाला आरो ना जोंनि सुपार बाइकखौ नोंथांमोना नायनानै ला आरो ना खनसे नै बेयो जोंनि सुपार बाइक स्टार्ट जाबाय जोंना दा नै ना गाइस दायो नाय जोंनि बाइकखौ गाइस दायो जों स्टार्ट जाबाय आरो ना जों दायो थांसै नोंथांमोना नायनो हागोन आरो जोंनि बाइकखौ ना सुपार बाइक So guys, जों दायो थांगोलांसै गलाय इन्टारेस्टेड मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम दिनैनि भिडिअखौ माने एसेबां सल'सिन आरो नोंथांमोना आङो बे साननैसोनि गेजेरावहाय माने थामाका भिडिअ लाबोगासिनो आरो ना गाइस